बर' हारिनि गोरबोनि मोसानाय बे बाराव आसामावनो बागुरुम्बानि दोहौ सोलिगासिनो दं। गुवाहाटीआव जानो गोनां हारिमु दिन्थिफुंनाय मेगा बागुरुम्बानि तालिमखौ खौरां लाहैदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथाङा। उदालगुरि भेरगावनिफ्रायबो 17 जानुवारियाव मेगा बागुरुम्बा मोसानाय हाबाफारियाव 300 मोसागिरिफ्रा बाहागो लागोन। बे जोबोद मोजां आरो खाफाल गोनां आंनि समस्तिनिफ्राय दिनै 333 सा माने जोंनि मोसाखावरिफोर आरो दामग्रा देग्राफ्रा बेवहाय रिंगु दामसाया बाहागो लाहैगोन आरो बे जोंनि थाखाय मोनसे गोग्गानायनि बाथ्रा आरो साफ्रोम जोंनि बेयाव बाहागो लागिरियानो जारिमिनारि सुबुं जानानै थागोन। मानो होननानै बुङोब्ला बे मोनसे जारिमिनारि बे जाथाय जानानै थागोन इयुनाव आरो जाथाय नङा इभेन्ट्स बर'आव माने जोङो मा होनगोन बेखौ जायखिया मोनसे दिन्थिनाय जानानै थागोन इसादि जानानै थागोन आरो बेखौ लानानै 40-50 बोसोरनि उनाव बैनि माने फोलेरफ्रा गोग्गानो हागोन जे जोंनि आबैया जोंनि आयंआ जोंनि मादैया जोंनि आदैया माने बे 10,000 मोसानानै बुहुम नाङै जेरावबो गोसार होनाय बे बागुरुम्बायाव नैबेबो दङमोन होननानै बुंनो हागोन आरो बेजों जोंनि हारिया जेरावबो मिथिसार जागोन जे बे मा मोसानाय सोरनि जे बे बर' हारिनि बर' हारिया सोर जे भारतनि थागिबि सुबुंफोरनि गेजेराव बर'आबो मोनसे आरो बे बर'आ राव थुनलाइ हारिमु जेरावबो बिसोरो जोबोद माने धोनि आरो जौगाखांनाय। जिहेतु आसामाव गोबां रोखोमनि कालचार दं हारिसा हारिफोरनि बेनि गेजेराव बागुरुम्बायाबो दिनै जिहेतु बेयाव दिन्थिफुंनायाव लादों सेन्ट्रेल सरकारनिफ्राय बेखौ नायबिजिरनाय बा गुबुन हादोरनिफ्राय नायबिजिरनाय सोरबाफोर थागोन ना बेबायदि दा गैथ'आ बे दिन्थिफुंनायसो जागोन आरो जोंनि भारतनि माने मा होनो गाहाय मन्थ्रिया बेवहाय फैगोन मानव गेदेर नरेन्द्र मदि बिथाङा बेयाव साखि हिसाबै जानानै थागोन आरो आं सानो माने बियो मोनसे माने मुलुगावनो मख'जानाय बे मोनसे हाबाफारि जानानै थागोन बे मोसानायखौ बयबो नुगोन एसेबां रोजा मोसानाय रावबो नुफेराखै 100, 200, 103 बेबायदि जों मालाबा खालामदों नाथाय एथ' रोजा मोसानायखौ मालाबाबो खालामफेराखैमोन ओंखायनो बेखौ सोरबाया फैया दिनैनि दिनाव ससियेल मिडियानि गेजेरजों बा इन्टारनेटनि गेजेरजों बियो गासै बुहुमावनो गोसारगोन आरो मख'जाथाव जागोन होननानै आं सानो आरो साबेसे मोसाखावरि लानानै ना 10,000निबो बांसिन जागोन ओरैनो 10,000 होननाय जादों नाथाय खायफा लोमजागोन खायफा माबा मोनसे जागोन इसोरा दा खालामथों बिनि थाखाय 10,000निबो बांसिनखौ दा माने फोरोंनायनि राहा लादों आरो बिसोर गासिबो बेयाव थांजोबगोन। जाखिनि मोसाखावरि दङ बिथांमोननि हान्था मेलानि जिथु खरसा दङ बेनि फारसे गासिबखौबो आसाम सरकारा बिबान लादों बेनि हान्था मेलाल' नङा बेवहाय सोलोंनाय मानाय जानाय लोंनाय बे गासिबनिबो आरो मोसानायनि बेलायाव आरो दामनाय देनायनि बेलायाव बिथांमोननि गाननाय जोमनायखौबो सरकारा बिबान लादों। आं गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै बागुरुम्बा जितु दोहौ बेहाय मोसागोन जिहेतु नङा होमबा माबायदि खालामदों दा सर'फ्रा माबायदि जागोन होननानै सानदों? दिनैहाय बे भेरगाव LSC आव माने मास्टार ट्रेनारफ्रा ट्रेनिं लाना फैनानै जोंखौ फोरोंनो थाखाय थाग थियारि खालामबाय थादों ओमफ्राय जोंबो माने बिसोरनि फोरोंनाय बायदिनो साबसिननिख्रुइ साबसिन सोलोंनानै मोसानो थाखाय रेडि जानो सानबाय आरो जारिमिन सोरजिनो थांगासिनो दं बेहाय गोसोआव माबा मोनसे फैदों? गोसोआ माने गिनायबो फैदों ओमफ्राय लोगोसे गोजोननायबो मोनदों माने फोरमायनो थाखाय राव गैया जे जोङो दिनै फार्स्ट टाइम माने बर'नि बे दोरोङारि मोसानाय बागुरुम्बाखौ जोङो मुलुगनि गेजेराव दिन्थिनो थांगासिनो दङ। जों आसा खालामो जाहाथे जोङो साफ्रोमबो देहाखौ मोजाङै लाखिनानै जोङो जाहाथे मोजाङै मोजां साक्सेसफुल खालामनो हायो बे मोसानायखौ बेखौनो आङो आसा खालामनाय थाबाय आरो